भेरगाव महकुमाया जोंनि बिटिआरआव थानाय मोनजि महकुमानि सबसे गोग्लैसोनाय होननानै जोङो बुंनांगोन। बेयाव गोबां जोंनो इनफ्रास्ट्राकचारनि गोनांथि जानानै दङ आरो बेबायदिहै नैबे स्टेजनिबो जोबोद गोनांमोन। बेवहाय दुलाराय बर' फरायसानिफ्राय लानानै गुबुन गुबुन फरायसा आफाद, हारिमु आफाद बिथांमोना बायदिसिना मेल मिथिं खुङो आरो बोसोरफ्रोमबो बाहाय रंजालि बैसागो फोरबोखौ फालिनाय जायो, जायनि थाखाय बेबायदि मोनसे जौसाङा गोनांथारमोन। आरो जौसां गैयिनि थाखायनो जायफोरा बाहाय प्रग्राम खुङो बिथांमोना बाजेटखौ एसे बांसिन लानो गोनां जायोमोन। मानो होनना बुङोब्ला बेबायदि स्टेजनि थाखाय 20-30 रोजा आलादाहै दोननो गोनां जायोमोन। आरो बेखौ नोजोर होनानैनो जोङो बिटिआरनि हारिमु बिफाननिफ्राय नैबे भेरगावनि आगोलनि जि बाजार, जायखौ जोङो दिनै बड'फा फोथार होननानै बुङो, बेहाय जोङो 20 लाखनि बे जौसांखौ बानायनाय जादों आरो दिनै बेखौ बेखेवनानै होनाय जाबाय। आरो आङो सानदों बे जौसां जानायनि उनाव बेवहाय गुबुन गुबुन दल संगठन, गुबुन गुबुन आफादफ्रा हारिमुनिल' नङा, गुबुन गुबुन मेल मिथिं बेहाय खुंनो हागोन। आरो बे मेल मिथिं खुंनो थाखाय जिखिनि बाजेट, बे बाजेटआ एसेबाबो खमायगोन, आं बेखौ सानदों। बेहाय माने आरो मोनसे बिराद नांगौ कमिउनिटि टयलेटफोरनि गोनांथि, बेनि थाखाय माबाफोर राहा लायो? औ, कमिउनिटि टयलेटनिथ' जोबोद गोनां जानानै दङ बाहाय। आरो मानो होनना बुङोब्ला भेरगावखौ जोङो जोंनि बिटिसि केबिनेटआव एबा बिटिसि इसिआव एक्जिकिउटिभ काउन्सिलाव जोङो टाउन बानायनायनि थाखाय प्रप'जेलखौ जोङो पास खालामनानै दोनदों। आरो आङो जोंनि बिटिसिनि टाउननि मन्त्रि एबा इएम बा आरबाननि इएम उइलसन नासदाजोंबो रायज्लायनाय जादों जे बिथांनि दारै जाहाथे नैहाय जायखिजाया स्किम लोगोसे बेखौ टाउन बानायनायनि जि प्रसेस बियो देग्लायनो जायो, आं बेखौ सावरायबाय आरो जागोन। बेजों लोगोसे जोंहा जिखिनि इनफ्रास्ट्राकचार नांगौ बेहाय साब डिभिजनेल जि गेस्ट हाउस, बे साब डिभिजनेल गेस्ट हाउसआबो जोबोद माने मोनसे गाज्रि थासारियाव दङ। माने बेहायथ' सरकारि बिदि जोंहा नयंबो गैया, बांलाबो गैया, बेबायदि बे गेस्ट हाउसआबो जोबोद गोनांथार। आरो बेखौबो आङो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनो लाइजाम लिरदों, देग्लायनो जागोन आं बेखौ मिजिंथिदों। बे जायोब्लाबो जोंहा गुबुन गुबुन जायगानि आलासि फैनाय, आलासिफोरखौ दोननाय बे मोनसे सुबिदाया जोंहा जागोन। दा बेखायनो कमिउनिटि टयलेटआनो होन बा बिदि गेस्ट हाउसआनो होन, जिखिनि इनफ्रास्ट्राकचार जोंनो नांगौ जायो बे इनफ्रास्ट्राकचारखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो बानायलांनो नागिरदों। आरो जोंहा इतिमধ্যे भेरगाव टाउननि थाखाय मोनसे सेन्ट्रेलि जोंहा क्रिमेटरियाम ग्राउन्ड बियो सेंसन जानानै दङ। बिनि खामानियाबो जोंहा थाबैनो जागोन, 19 लाखनि बियो जागोन। बेयो मोनसे मडेल मोजां रोखोमनि जों बानायनो नागिरदों। दा बेबो जोंहा खम दिननि गेजेरावनो खामानिया स्टार्ट जागोन। दा बेबायदिनो माखासे इनफ्रास्ट्राकचारनि थाखाय जोङो सरकारनि सेराव बा डिपार्टमेन्टनि सेराव जोङो लाइजाम होनानै दोनदों। बेफोर फैयोब्ला निस्सय जिखिना गोनांथार।